सान्थि हिसाबै फैबाय। बर' हिसाबै बर' जाथिया थांना थानांगौ, खौसेथि जानांगौ, बे हिसाबै जोङो फैनाय जादों। बिजेपियावलाय जोंलाय माथो थांनो? बेथ' थाङाना। बर'आलाय बर' थानांगौ, बर'जोंनो रायजो जानांगौ, बेबायदि आरो। मोजां मोनखो बा सायख'खो? औ, जोङो माने आङो जोंनि सिगां जोङो 17 बोसोर जोङो बिपिएफआव थाबाय। ओमफ्राय जोङो जेबो साक्सेस जानायखौ मोनाखिसै। बा जों दिनै नुबाय जोंनि इउपिपिएल सरकारा सारनि दैदेननायाव जों मोजां सान्थि परिबेसखौ नुनानै जोङो दिनैहाय इउपिपिएलावहाय जयेन जानो फैबाय जाबाय। साबसिन जयेन जाफैखो दिनै नोंथांमोनजों लोगोसे? जोंनियावहाय दङमोन, 35 जन दंमोन, खिन्थु माखासे सफैनो हायाखिसै। बिसोरबो फैगोन उनावहाय। मा मा प्राइमारिनिफ्राय जयेन जादों नोंथांमोना? थुक्राझार प्राइमारिनिफ्राय। औ, थुक्राझार प्राइमारिनिफ्राय जोङो जयेन जाफैदों। जोङो सुद्द' सारजोंहाय, सिद' सारजोंहाय जोङो बेबायदि जगाजग जानानैहाय दिनैनि बे जयेनखौ जों लानाय जादों। मा बिबानाव दंमोन? आङो खेबनि समाव नोंथाङा मा? बिपिएफनि समावहाय आङो प्रेसिडेन्ट दंमोन, 10 बोसोर प्रेसिडेन्ट। प्राइमारिनि? प्राइमारिनि आं प्रेसिडेन्टमोन। ओमफ्राय जोङो बहुद जों खाम्फाखौहाय हेल्प होदोंमोन, चिफ सारखौबो हेल्प होदोंमोन, नाथाय साक्सेस जायाखिसै। दा बेबायदि जादों आरो दा साक्सेस नुयैखाय जों फैफिनबाय। आं दा एडभाइजाराव दङ, बिपिएफनि एडभाइजार, ओमफ्राय 25था गामिनि निज्ला सुइस गेटनि प्रेसिडेन्ट। दा जोंनियावहाय गैयाब्लाबो 10,000सो मेम्बारफोर दङ, जबदारफोर दं। जोंनि निज्ला सुइस गेटनि दैया बेंटल धालिगावसिम फैयो, बे सुइस गेट, निज्लागुरि सुइस गेटनिया। दा बेबायदि जोङो बे गोनांथिखौ जोङो लानानै सारजोंहाय जों रायज्लायफैदों। दा सार मा मा गोनांथि दं नोंथांमोननि एरियायाव डेभेलपमेन्ट? जोंनो डेभेलपमेन्टनि थाखायथ' गोबां बान्दोआबो दिनै आनकमप्लिट जाबाय, कमप्लिटना जायाखै दाबो। गोबां रायजो राजाफ्रा खस्थ' मोनो। दिनैहाय दैज्लां समायावहाय बेबायदि 20 बार गाहाम बान्दो खोनाङो। पाब्लिकफ्रा थांनानैहाय फैसा खांनानैहाय जों गेटमेननो होयो, सुकिदारफोरनो। बेबायदि जोङो टेक्स होनाङो बङाइगाव डिभिजनावहाय। बेखौ 60 थाखा बिगाव खांनानै जोङो साब्रै लेबारफोर जों दोनो, 8,000 जोङो बेबायदि मान्थलि होयो। दा बेबायदि जोङो सुइस गेटआ सोलिनानै दं। ओमफ्राय जोङो खामानि जादोंमोन, जतिन बरा सारा हैदोंमोन जोंनो, बे जों 5 लाख थाखा होदोंमोन। बेखौ जोङो इस्टिमेट बनायबाय, पिनारडियाव खारबाय, बोजों बोजों जों खारबाय। दा फाइला बिटिसिआवहाय दंहैयो। ओमफ्राय दा सहियाखौनो होआ ओरैबायदि। दा साराथ' सारनो खोथाखाबाय आंखौहाय, सारा बेखौ नायसिगोन होननानै बुंदों। जायोब्लाथ' जोंनि थाखाय बिराद मोजां। जोंनि सेक्रेटारियानो दङ नै आंनि खाथियावनो। बेबायदि। इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस, नोंथांमोना मानो इउपिपिएलखौ सायख'खो? माने जोङो सान्थि हिसाबै फैबाय। बर' हिसाबै बर' जाथिया थांना थानांगौ, खौसेथि जानांगौ, बे हिसाबै जोङो फैनाय जादों। बिजेपियावलाय जोंलाय माथो थांनो? बेथ' थाङाना। बर'आलाय बर' थानांगौ, बर'जोंनो रायजो जानांगौ, बेबायदि आरो। औ दे।